हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा माने दिवालीनि एसे फिसा आरो डेक'रेसन बिबारजों एसे साजायनो बिबार खादों आरो बाबाया थालिर दंफां गायगासिनो आरोना खानानै लाबायनि आं एसे साजायनो फार्स्टआव बिबारफोरखौ इदि बख'ग्रोना लानोसै आरोना आङो बिबारफोरखौ इदि बख'ना लानोसै Ay, cái gì? Má bị không thể nào ăn luôn đó con nào đấy. Yêu năng cái máy cái gì hả? Jangan dia. Saya lu sekarang itu. Gue sudah nana. $2,000 years later.
दायो एसे इदि सावबाय आरो एसे दिवालीनि एसे फिसायैनो साजायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नै एसे साजायनानै